महाराजा क्रिट विक्रम किशोर मानिकनि मुकुमुनति तिनि कायसा बंशीबारी प्लेग्राउंड क्रिकेट बातायमुं चेंगि रेजाखा पांडाव फाइ चेंगि रेनाय न्यारवाय फाइमानजा फाइका गोलागाती आमतलिनि एमडीसी उमाशंकर देबबर्मा विश्रामगंज साबजोनाल चेयरमैन संजीत देबबर्मा तै प्रमोदनगर साबजोनाल चेयरमैन रंजित देबबर्मा खबै बिमल देबबर्मा तै कमिटिनि ngै पांडाब लाल देबबर्मा संग्र कमिटि रंनि चुबामुं बायनो अ गोबांमा इस्यु तुइ थुंमुंनि बिसिंतै तै सिक्लारंनि बिसिङाव गताल जुवार तै सा खामे काटिबै सिक्ला हामसानानै वानसमुथिनो अ थुंमुं बाथैमुं संसाजाखा अ थुंमुं बाथैमुङाव कप्लाय रंनबो तेबो खा सतनजांनाय सका दजाकनाय 1 लाख तै जे चेन्नाई रंनो रजानाय 50,000 लगियो तंनाय ट्रफि रक बाहायनो रजानाय जतै तै थामसि नै मेट नाय हिनै थय खानार काटिनि पालनि बिसिंतै नारवाय रक दिनै 28 तारिख जानुवारि 2025 और बंशीबारी स्कूल प्लेग्राउंड टोटाल 32टा टीम नो तैनाय नकआउट क्रिकेट टूर्नामेंट नाय दङ जों साइमनो सिनि अ हाव 186 जना राजा जायथांका सिनि महाराज दङ सिनि लास्ट जे बुबागरा सिनि क्रिट विक्रम मानिकनि मुंगै बिनि मेमोरियल नो बिनि मुं नो रखायनो तिनिनो अ नकआउट क्रिकेट मैच चेंगि रेजाकनाय जोंसिवो सिनि ताबु गोथां दंनाय बुबागरा सिनि बरम गोनां पदुत किशोर मानिकनि बुफा सिनि क्रिट विक्रम 2006 सोंनो याकारिनाय बिनि लाकमा चखा आबनि याकुलनि परन जिमिक आं खाख्लायखा सिनि ताबु गोथां दंनाय महाराज बि बाबुनि मुंगै जों सिनि अजागा कायसा टूर्नामेंट होनाय विशेष खालाय बेज आमदुलि गुलागाती नि सिनि जे 26टा बिसि दंमोन अ 26टा बिसिनि टीम ते फाटानि ते 6टा टीम नायनाय अजागा चेंगि जागनाय जों जतनो सिवो जों एमाउन्ट कत रैमेनया हायफानो जों हामिया मानिबाय चालनानि बगिनाय सिनि नेक्स्ट जेनेरेशन रक ताबुक जे सिकला चालाय रक हामिया मानिबाय कुबुलि दंमोन अ जागानि जों बाहाके नरि फाइमानाय आबो एकमात्र खेलानि बिसिं तिनो सिनि सिकला रकनो स्वास्थ्यवान हेल्दी तनन बागै बिनि ते विकल्प करैनाय करै हनै वानसगो जों गर रैमांखा किसासा एमाउन्ट जे चेम्पियन नंनाय बर 1 लाख प्राइज मानि मानाय तै ट्रफी मानाय रानार्स अप बर 50,000 मानाय तै ट्रफीबो मानाय इनका आं जत अ जागा पार्टिसिपेट खालामनाय विशेष खालाय 26टा बिसि सिनाम आनि खानि हामजामताय सिबायाफोर कक्टाइसे थानि सानानि बागै दिनै सिनि अ जागाव बंशीबारी स्कूल माठ प्लेग्राउंड माथ महाराजा क्रिट विक्रम किशोर मानिकनि मुंतै खेला चेंगि रेजाखा अ खेलानि उइनार प्राइज इंखा 1 लाख रानार प्राइज इंके 50,000 माने 50,000 गाके सिनो खेलानो चेंगि फानि इंखा सिनि बरम गोनां सार आमतुलि गुलागातीनि उमाशंकर सार ब अ खेलानो एज ए गेस्ट मिनि सिनो सिनारो फाय ब मानजन फायका दिनैनि अ खेलाव प्लेयार लारमाय बेस जेलिखला बरंनेंतै खेला चेंगि रेजाखा Angka mau ground muthangman jagang ko jagang mo ground je tabu je ground sini Bongshibari Sipaijala Bongshibari Jitan mat koitar match rok sanam jaga ta khela aboto to sungtabuk bini khoktinyo bos haka thajingo bo 32 ta team no tuinai o khela chengjaka hingke tini udbodon ngaba tini tamane kota punya muthangmani sa Chelikhola best yo abo larmai ja nin mung sagar ani mungke project Deborma nong oron komiti isung ang o jaga committee isung o jaga barja manakha tamkhe sung sini wan sumun omono sung je committee tongnai rok khela cholisak sung o khela no naitha tokke tlangnani hninai sung jotono committee rok je tongnai rok jotono ready ke sung kok sabainai sung o khela no mosangai tlangnai je pojonto final khela ngasa ए महैता ओंखाय हामबाय जतन न आनि ताखुकै जे नाय तंनाय रंनो